सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो फरायबाय गोजोन फुंबिलि दिनैनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ गाहाय रादाबफोरा जाहैबाय फोरोंगिरिया फरायसानि सायाव गाज्रि नोजोर सेन्देलजों बुजादों बिटिसिआव बिपिएफनि सोरखार लाबोफिननो नाजादों क'क्राझार बिजिरसालियाव राय होबाय 20 बोसोर जेल जानो नांगोन शिलंआव थांनो सानदोंब्ला खेबसे सानफिननाया गाहाम बुलायलायनायाव बिजेपिनि 12 जोखोम दानिया फैदो आबुं रादाबाव जेराव फोरोंगिरिखौनो गुरु साननानै लानाय जायो नाथाय फोरोंगिरियानो फरायसाफोरजों देहायारि गाज्रि आखुथाय बाहायोब्ला बेसेबां सोंखारिजाथाव चिरां जिल्लानि बासुगावआव फरायसुलिनि सायाव देहायारि गाज्रि आखुथाय बाहायनायनि दायाव फोरोंगिरिखौ आइजोफोर आरो गामिनि रायजो राजाफोरा बुग्लिदों फोरोंगिरिनि मुङा दीपक भगत आरो बिथाङा बासुगावनि राजा अजित नारायण देव हिन्जावसा गेजेर फरायसालियाव फोरोंगिरिनि साख्रि मावो रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरिया सिगांनि समफोरावबो फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होनानै सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनायनि रेकर्डबो दंखायोमोन जायनि थाखाय सासपेन्डबो खालामनाय जादोंमोन नाथाय बे फरायसालियावनो फोरोंनायनि खाबु मोनफिनदोंमोन बेफोरबायदि जाथाय जाखांनायनि उनावबो फिन बेबायदि जाफिननायखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रिदों आरो फरायसालिनि खथानि सिङाव हाबनानैनो फोरोंगिरि दीपक भगतखौ जेरै हागौ एरै बुग्लिदों खायफाया सेन्देलजोंबो बुदों फरायसुलिफोरनि सायाव इनाय नोजोर होनाय आरो फरायसुलिफोरजों गाज्रि आखुथाय बाहायग्रा फोरोंगिरि दीपक भगतखौ जाहाथे सासपेन्ड खालामो आरो गुबुन फरायसालियाव जाहाथे फोरोंगिरिनि खामानि मावनो खाबु मोनफिना बेनि थाखायबो दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा मानोना गुबुन फरायसालियावबो फोरोंगिरिनि साख्रि मोनहैफिनोबाबो फिन बेबायदि फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होगोन होननानैबो बुंथिदों रायजो राजाफ्रा रिक्सा सालायनानै जिउ खुंनाय ननिराम बर्मननि खाफालाव बरपेटानि हावलियाव खुंजानाय रासमेलानि गेजेरजों गेवबाय बरपेटानि हावलियाव खुंजानाय रासमेलायाव होनाय लटारियाव ननिराम बर्मना थामथि प्राइजखौ देरहासारनो हादों आरो बिथाङा टाटा हेरियारनि बिगोमा जानो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला ननिराम बर्मना बरपेटा रडनि मासुवागाव गामिनि थागिबिमोन आरो बिथाङा रिक्सा सालायनानै जिउ खुंनायजों लोगोसे गुबुननि हायाव आबाद मावोमोन बेनिखायनो टाटा हेरियारखौ फाननानै गावनि मुङावनो हा बायनानै गावनो आबाद मावनो थाखाय थांखि लादों ननिराम बर्मना आसाम आरो मेघालय सीमायाव आसाम पुलिस आसामनि हाग्रा बिफान आरो मेघालयानि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जानायाव 7 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनावबो मेघालयाव दुंहाव थासारिया जोबनानै थाङाखै आसामनिफ्राय शिलंआव थांनाय 100निबो गोबां गारि आरो टुरिस्टफोरा हटेलाव नांथानानै दं बेनि अनगायैबो हरनि समाव 50निबो गोबां गारिफोरखौ बुफाय बुसि खालामदों होननानै आसाम टुरिस्ट ट्रेभेलार अर्गानाइजेसना अजद होदों आसाम टुरिस्ट ट्रेभेलार अर्गानाइजेसना अजद होनाय बायदिब्ला आसाम आरो मेघालय सीमायाव आसाम पुलिस आसामनि हाग्रा बिफान आरो मेघालयानि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जानायनि उनाव शिलंआव गंसे आसामनि स्कर्पिय गारिखौबो अर सावनानै होनाय जादोंमोन आरो शिलंनि पल' पार्कनिफ्रायबो आसामनि गोबां गारिफोरखौ थिनहरफिनदों जायनि थाखाय शिलंनि हटेलफोराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावबायनो थांनाय सुबुंफोरा नांथानानै दं होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोनखौ आसाम फारसे लाबोफिननो थाखाय सोरखारखौ मदद होनो थाखायबो खावलायहरदों आसाम टुरिस्ट ट्रेभेलार अर्गानाइजेसना बेनि अनगायैबो फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायफोरा शिलंनिफ्राय आसाम फारसे जेरैखिजाया फैफिननो नाजादों बिथांमोननि गारिफोरावबो अन्थाइ खुबैदों पेट्रल बटल खुबैदों आरो गारियावबो पेट्रल लुनानै अर सावनानै होनो नाजानाय जाथायफोर जादों होननानै फोरमायथिदों बेराफारसेथिं मेघालयनि नाम्बार थानाय गारिफोरखौबो आसामाव गाग्लोबनो नाजानाय आरो मेघालयाव थिनहरफिननाय बायदि बायदि थासारि सोमजिदों बेबायदिनो मोननैबो रायजोआव दुंहाव थासारि जादों होननानै फोरमायथिदों आरो जायफोरा शिलंनिफ्राय आसाम फारसे जेरैखिजाया फैफिनदों बिथांमोन दावबायारिफोरनिफ्रायबो गारि सालायग्राफोरा गोबां रां लानानैसो आसाम फारसे दावबायारिफोरखौ लाबोफिनदों होननानैबो फोरमायथिदों इउपिपिएलनि सोलायै बिजेपि आरो बिपिएफ माबोरै ज' जानानै सोरखार दानो हायो आरो बिटिसिनि जौगानायनि खामानिखौ मावनो हायो बेनि सायाव खामानि मावनाय जादों होननानै बुंथिदों बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया बिपिएफनि गाहाय अदेबानि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाय आरो धोरोमखौ लानानै हम मिनिस्टारनिसिम लाइजाम हरनाया समाज बिजोङाव गोसारनायखौ लानानै खाम्फा बरगयारिनि खौरांगिरि मेल हाग्रामा महिलारिया हम मिनिस्टारनो हरनाय लाइजामा समाज बिजोङाव आरो खौरां बिजोङाव गोसारनाया सोरनिबा फान्दायनाय दं होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया गावजों गावनि गेजेराव गोरोन्थि साननाय सोमजिहोलायनो थाखायनो आरो हाग्रामा महिलारिनि मुंखौ गाज्रि खालामनो थाखायनो सोरबा सोलो खालामदों नङाब्ला हाग्रामा महिलारिया हम मिनिस्टारनो हरनाय लाइजामा लोगो लोगोनो माबोरै खौरां बिजोङाव गोसारनो मोनखो होननानै बुंथियो
आरो लाइजामाव धोरोमनि खोथा जि मख'नाय दङ जानो हागौ बियो लिरदेरनानै होनाय होननानैबो बुंथिबावो बिथाङा। मानोना बिपिएफ दोलोआ धोरोम, हारि आरो राव जेनिबो फारागथि खालामा आरो बिपिएफ दोलोआव ख्रिस्टान धोरोमनि गोबां दैदेनगिरिफोर दं जेरै रिहन दैमारि, प्रमिला रानी ब्रह्म, बारग' बिपिएफनि दैदेनगिरिफोर इमानुएल मुसाहारि, माजेन नार्जारि आरो गोबां दङ होननानैबो खाम्फा बरगयारिया फोरमायथियो। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिजों लोगो हमनायनि सायावबो खाम्फा बरगयारिया बुंथिबावोदि जायनाखि बिपिएफ दोला बिजेपि दोलोजों 5 बोसोर जयै सोरखार सालायदों बेनिखायनो मोजां सोमोन्दो दङ। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा जेरैबायदि आरएसएस आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमबाय थायो थिग बेबायदिनो बिपिएफ दोलोनियाबो लोगो हमो आरो जायनाखि इउपिपिएल दोला बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनो हायाखै बेनिखायनो बिजेपि आरो बिपिएफ जयै बिटिसिआव सोरखार दानानै बिटिसिनि जौगानायनि खामानिखौ माबोरै मावनो हायो बेनि थाखायसो नाजागासिनो दं होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनिखायनो रायजो राजाफोरा जाहाथे गोरोन्थि बुजिया बेनि थाखायबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरो खाम्फा बरगयारिया। गुवाहाटी नोगोराव गोजोन गैया नोगोरारिफ्रा। सानफ्रोमबो सिखाव दाखाथिनि उदखाराव गोजोनै थानो हायाखै नोगोरारिफ्रा। माब्लाबा पिस्तलजों गावथारनानै रां लुथिदों, माब्लाबा सेख्लाबदों, माब्लाबा आइजोफोरनि गोदोनानि माला बोख्लाबदों। बाहेरायाव रैखाथि गैयैनि अनगायैबो न' सिङावबो रैखाथि गैया। सानफ्रोमबो सिखाव दाखाथिनि उदखार। गुवाहाटीनि गणेशगुरियाव फिन सिखाव दाखाथिनि उदखार। गणेशगुरियाव थानाय डमिनसनि मावथिखौ आथिं आखाइ खाख्रबनानै रां लुथिनो नाजादोंमोन। बे दायाव दिसपुर पुलिसआ दा 3खौ सोंनाय फिननाय लानो थाखाय हमबाय आरो 3बो डमिनसनिनो डिलिभारि बय। फोरमायथिनाय बायदिब्ला गलायाव मोनानि डिउटि जोबखांनायनि उनाव 2 मावथिफोरा गलानिफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय गलानि शाटार एबा दरजाखौ ताला होलाङाखैमोन। बेयावनो माखासे दुथांफ्रा गला सिङाव हाबफैनानै जितेन बर्मनखौ आथिं आखाइ खाख्रबनानै लकारनिफ्राय रां लुथिनो नाजादोंमोन। लकारखौ बेखेवग्राखौ थोंजोङै गुबुन खथायाव हाबनानै लानानै फैनायावनो बे लुथिनाय जाथायाव डमिनसआवनो मावग्रा मावथिफोरनि आखाइ थानायखौ सन्देह खालामदों। इउपिपिएल दोलोनि सायाव फोथायनाय गैयि जानानै फिन बिपिएफ दोलोआव हाबफैफिनदों होननानै फोरमायथिदों बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि भेरगावनि आमजुलियाव बिपिएफआ जयनिं हाबाफारि लादों जेराव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै रिहन दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि उदालगुरि जिल्लानि भेरगावनि आमजुलि कल'निनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ फोथायनानै थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद होदोंमोन नाथाय सोलायनायनि मुङाव गोबां स्ल'गान होसेयावबो सोलायनायनि हाबा जेबो मावनो हायैयाव इउपिपिएल दोलोनि सायाव फोथायनाय गैयै जानानै आरो उननि समावबो जेबो सोलायनायनि खामानि मावनो हागोनखौ नुहुरियाव बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय हास्थायनायलाय बिपिएफ दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों होननानै फोरमायथिदों रिहन दैमारिया। आरो थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद होनानै गोरोन्थि खालामनायखौ रायजो राजाफ्रा मोनदांदों आरो रायजो राजाफ्रा फिन हाग्रामा महिलारिखौनो बिटिसिनि चिफ जाजानो हास्थायनायखौ फोरमायथिदों होननानै बुंथियो बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया। क'क्राझार बिजिरसालियाव सासे दुथांखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 60 बोसोर बैसोनि सयमुद्दिन शेखखौ क'क्राझार बिजिरसालिया साजा फोसावबाय। मख'नो गोनांदि बग्रिबारि थानानि सिङाव थानाय साथागुरि पार्ट 2 ओनसोलनि सयमुद्दिन शेखआ थांनाय 2020 मायथाइयावनो 10 निफ्राय 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। मोनाबिलि 7 रिंगासो समाव गलायाव थांनाय समावनो दुथाङा उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। बेखौ लानानै हिन्जावसा गथ'सानि बिफाया बग्रिबारि पुलिस थानायाव अजद होदोंमोन। बे लेखायै दुथांनि हेंथायै केसआ सोलिगासिनो दंमोन। दा क'क्राझार बिजिरसालिया राय फोसावबाय। दुथां सयमुद्दिन शेखनि हेंथायै 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 रांनि जुरिमानाबो फोसावबाय आरो 20,000 रांखौ होनो हायाब्ला 21 बोसोर जोबथेसालियाव थानो नांगोन बेनिबो राय फोसावबाय। राजखान्थिखौ लानानै दुंहाव थासारि मोननै दोलोनि गेजेराव बुलायलायनायाव 19 जोखोम 19 मादाव बिजेपि दोलोनिफ्राय 2, सिपिआइएमनिफ्राय 7 गासै 19 जोखोम आरो जोखोम जानायनि मादाव 4 गोब्राब जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। बे जाथाया त्रिपुरानि खौवाइ जिल्लायाव जादों। जोखोम जानायफोरखौ उनाव आगरतलानि जिबि हस्पिटालाव थिसननाय जादों। सिपिआइएमनि दैदेनगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला सिपिआइएमनि मावथिफोरा गोजोनै प्रसेसन खालामबाय थानाय समावनो बिजेपिनि मावथिफोरा फैनानै गाग्लोबफैदों। बेयावनो मोननै दोलोनि गेजेराव बुलायलायनाय थासारि सोमजिदों। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों।
नोंथांमोनहा मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नबेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन। लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन। नोंथांमोनहा MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। बेनि अनगायैबो मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।